गुड मर्निं लोगोफोर आंनि यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबाय गोदानै खुलिनाय यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोनखौ बयखौबो नायनो थाखाय गोसो गोरबोजों खावलायबाय। आंनि यूट्यूब चेनेलनि नामा समर नार्जारी यूट्यूब चेनेल गोदानै खुलिनाय नोंथांमोनखौ बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोजों मिजिंथिबाय। लोगोसे गोजां बोथोरनि गासैखौबो मोजाङै दं होननानै सानबाय। नै बेरायदों एसे डिउटियाव दंमोन बेरायगासिनो सान ओंखारबाय ओंखारनाया होमबाबो गोजांनाया ओंखाराखै। नै ओरैजाय खामानि थालिर बागान दङ जौग्रावसे थालिर बागान। नै ओरैजाय जोंनि सिकिउरिटि वाचमेन थाग्रा न' मोजांथार न'मा बेयावनो मालाबा मोजांसो बरिया टाइल साइल होजोबनाय गैला मानसिया थांबाय 7टा बाजियावनो सुथि जायो। नायनानैल' थांबाय थानाङा सापर्टबो खालामलांनांगौ आंखौबो गोदानैसो खुलिनाय गोबावसैमोन भिडिअ आपल'ड होयैया। नै ओरैजाय बिबार बारि दङ ओरैजाय गारि दोनग्रा ओरैजाय मन्दिर ओरैजाय रुम जोंनि नैबे मोनसे रुम बेनिफ्राय बैबे मोनसे बेनो ओरैजायबो दङ। ओरैजाय ओंखाम जाबायनो नै 8टा बाजियाव डिउटि दङ। नै बिराद दामि दामि जायो चिकेन चिल्ली बेदरजों जाबाय हनै खथ' माथो खालामनो गोजानाव फैनाय हिसाबै बेदर नङाबा ओंखामानो हाबा। ओरैजाय जोंनिया उनथिंजाय नायबा मा होनो सिख्ला आरो ओरैजाय नायबा हौवा मानसि ओरै अर सायगासिनो बहुद थान्दा नै एकदमबारे अरखौनो बिखायाव सोना लानोसो लुगैयो। नंगौना नङा? नंगौ हसानान मिसाय हसा सेकेन्ड अरुणाचल ओरैजाय सेकेन्ड अरुणाचलनि थान्दाया नै खामानि मावग्राफ्रा फैबाय ना मालाय नै कारेन्ट पस्टआ बेयावनो थानानै बेयावनो उन्दुयो नामाखाय मानसिफ्रा ओइ नै गारिफोरखौ देखायथांफ्रा जाबायनो मा ओंख्रि? कबि ओंख्रिनो मालाय मोनबायनो हनै ओरैजाय नै जोंहा संगासिनोसो। नै बेयावनो दुगैनांगौ डिउटि सुटि जाबा। ओरैजाय रुम बाथरुम दुगैग्रा खिग्रा दङ फिनिसिं होथेजोब्बाय नै बेयाव रुम मोननै ओरैजाय मोनथाम। जोंनि रुमा बेनो आरो फिसा कम्पानिनि रुम। नै आरो मोनसे बुस्थु खोन्थागासिनो आं नै बरिया आसामाव बिदि नुफेराखैना एबार नुसिगोन। नै ओरैजाय कारेन्ट अफिस दङ र' मोनसे बुस्थु खोन्थागासिनो आं ओइ नै लकेल मानसिफोर माबायदि मावो नुवाखै बन सिंखावनो नागिरदों। बन सिंखावनो नायबाथाय मादि गावो नुवाखै देन्जार बरिया गावखायो गारि। ओरैजाय हिनजाव मानसियासो इउस खालामो नुवाखै गारिखौ। आसामावथ' हिनजाव मानसिफ्रा ट्रेक्टर सालायनो रोङा बेखौ सालायो बियो। नै खथ' बरिया बन सिंखावगासिनो। नैबेखौ सेस सिंखावजोबगोन आरो बिसोरो नैखौ ओइ बे जोंनि कम्पानिबो माबा मेचिन गाजाना दङ सोलिगासिनो। अलरेडि नै जोंना गंसे दंखायो गारि कम्पानि बेयो। मालाय गारि सालायग्रा नाय गारि सालायग्रा नाय मादै खेंखाजोबो नाय नै दावहारु सोरनोबा नांगौबा नै लागायगासिनो बरिया ओरै कम्पानि सोलिगासिनो ओरैजाय नै मिसिन फुरा रिल
दामि रिल सालायगासिनो बैयाव हिनजावफोर सालायो नै गारि गोसा केनेका बैया बेयाव हिनजावफोर सालायो हिनजावफोरनि खामानि बेयाव सानाव जागोन दा सोरांबायना जोंनाथ' नाइट डिउटि फुरा हिनजावफोर सालायजोबो बेयाव फुरा दामि नै बेबो सायो फुरा हिनजावफोर बेयाव लाइन जानानै 20 जनसो मावो बेयाव नै रिलखौ सायो खिन्थु बाखिखिनिया बे बस्ता सागोनायफ्रा फुरा वाटार माल गोजा आरो वाटार थाङो आरो बे नै गोजौ बेफोरो सेस बस्ता बेफोरो बस्ता नैफोरो सेस माने वाटार माल गोजा फुरा रिल गोजा नै हरसेयाव सालायनाय गोजा आरो बियो नै फुरा वाटार गोजा नाम लिरदोंना नै 42 43 ओरैजाय नै नों सालायगासिनो दा फुरा रिल सालायगासिनो नै लकेल मानसि दङ ओरैजाय फुरा रिल बस्ता होनाय गोजा गासिबो नैबे लकेल मानसि बिराद मोजां मानसि बेयो नै मोखांफोरखौ नाय बर' बायदि नुयो नामाखाय खिन्थु लकेल मानसि नै फुरा रिल पूरा बस्ता होजोबनाय गोजा nama मिलले कंपनीले बस्ता पूरा बस्ता इरिकिदे माने जोंनि कम्पानिया पूरा बस्ता गोजा नाल्ला इला कम्पानि आन्ना मिल नाल्ला इरिकिदे माने बै कम्पानिया मोजांथार इयाव कम्पानि मोनसे दंना बेयाव गुदुं गुसुखौ नायो ओरैजाय पूरा रिल बेनिफ्राय ओरै थिखोयो नै ओरैजाय पूरा ओरैजाय सासे दङ बेयाव पूरा पेपारा मादि गलांनो नुवाखै नाय पूरा ओरैजाय नै बिनिफ्राय फैयो पेपारा ओमफ्रायनो थाङो नै पेपारा बेयाव मावो आरो टेनसन गैया माने पेपारा बारा ज'आ ओरैजाय थांगासिनो नै ओरैजाय पूरा मेचिन गोजा नै आरो ओइथिं खोन्थाबाथ' बाल्पार बायदिसिना दंबावोसो ओरैजाय बाल्पार बैयाव बाल्ब मा होनो जेब्ला टिउबलास सालायगोन बेयाव गासिबो माला फैजोबनानै नैबे गोजौआव सेस गाखोजोबगोन आरोना ओरैजाय दङ ओरैजाय दै थिंखि बे दै थिंखियाव दै फुल खालामबाय थानांगौ 1 घन्टायाव फुल जायो बियो माने 1 घन्टायावनो जोबो आरो माला ओरैजाय माल हरगासिनो नै ओरैजाय नै बिदिनो माल दङ